Today, on behalf of TSF, People Student Federation, we have submitted a memorandum to the Director of Higher Education Department. जों दिनै आरो शिक्षा भवनाव फायगा जोंनि हायर एजुकेशन डाइरेक्टर जोंनि सार एनसि शर्मा थानि जों मेमोरेन्डाम लायगासै याफोरना बागै TSF नि ओंगैना जों साइमानो जोंनि हास्टेनि जे कताल गासा इउनिभार्सिटी कताल खुलुकजामानि कताल लेक्चार खालामनो हिन जों साइमानो 2015 एबा 17 बिसिं आबो जेंजागो गाहामखाय अ MBB इउनिभार्सिटी व जोंनि कक बरक साबजेक्ट जोंनि मानि कक बरक साबजेक्ट बाय ताफानो फोरोंमु चालु खायजाखौ एबा कोर्स चालु खायजाखौनो जों साइमानो ओंगा जों दिनै आबन बागैनो जों TSF नि ओंगैना स्टुडेन्टनि अन बिहाफ स्टुडेन्टनि बागै जों दिनै आ जागाव हायर एजुकेशन डिपार्टमेन्ट जों डाइरेक्टर थानि जों मेमोरेन्डाम लायगासै याफोरका MBB इउनिभार्सिटी व कक बरक साबजेक्ट एबा कोर्स चालु खायना बागै अ DSC नि सिमिनो सिनि अ पेयर तनिया जों मेमोरेन्डाम लायदनि गासै याफोरका जों दिनै TSF टाउन कमिटि पुलिस कमिटि रेली सिङाव गात्रे मालायना फायमानि बसाका जे ताकले एकाडेमिक इयार निसिबिनो जों बन साका जेंजांना ओंथौ हुनि जों बन कक राग रेखा आवल अल बसाका जे ब अमेदा नथुयै इउनिभार्सिटी नि बिसि बेकक सामनाय ते अमनो ताकले सुनि जेंजांना ओंथौ हुनि ब कक राग खिने सावरायनि कक